दिनै 21 फेब्रुवारि सेन्ट्रेल कमिटि इउथ विं UPPL नि मानाव गेदेर आफादगिरि राकेश ब्रह्म बिथांनि नाजानायाव आरो जोंनि UPPL नि मानगोनां आफादगिरि एबा बारग' BTR नि चिफ प्रमद बर' सारनि बोसोन बायदि बा बिथोन बायदि दिनै UPPL इउथ विंआ मोनसे मेगा कार रेलि लादों। बे मेगा कार रेलिया बेनो जोंनि UPPL जे मोनसे शक्तिशाली स्थितियाव दाबो दङ। जोंहा 2 MP दं, रायजो सभानि MP आरो लकसभानि MP, 7 जन MLA आरो 1 केबिनेट मिनिस्टार दङ, दा 7 जन MCLA दं आरो जोंहा 10टा जिल्ला कमिटि दं, बेबायदिनो 40टा ब्लक कमिटि दं, बेबायदिनो 500नि गोजौआवहाय जोंहा प्राइमारि कमिटिफोर दं आरो more than 3000 बुथ कमिटिफोर दं। जों शक्तिशालिखाय दिनै शक्तिखौनो जों दिन्थिनांगोन। मैदेरा खुनु दिन शक्ति खोन्थायाबाबो खिन्थु बे खामानि मावना दिन्थियो। बेखायनो UPPL शक्तिशालिखाय दिनै मोनसे जों शक्तिशाली हिसाबै जों खामानि मावना दिन्थिनो नागिरदों। बेनो जाबाय मेगा कार रेलि आरो बे मेगा कार रेलिया सारा पृथिबियावनो बयनिफ्राय देरसिन कार रेलिबो जानो हागौ, खारन more than 1000 जोंनि कार रेलि भलेन्टियार्सफ्रा उदालगुरियाव जमा जाबाय आरो बेहाय जों भेरगाव जिल्लानि जानानै बे पानेरि सकआव जों बिथांमोनखौ वेलकाम खालामनो नेगासिनो दं। बेहायबो दा more than 50 कार अलरेडि दङ। एसे सिगाङाव बै मेकेन्जी सारियालियावहाय मोदैबारि ब्लक बिथांमोनखौ नेगासिनो दं वेलकाम खालामनो। बे जाहैबाय जों बोलो गोराखाय जों बोलो दिन्थिदों। बेखायनो जों दुरबल जायाखै आरो इलेक्सन जेननाय देरहाना थायो। नैबे 2026नि बिधान सभायाव UPPLआ BTR ओनसोलाव 15टा गेलेगोन। बे फाइनाल जाहैबाय। लोगोसे BTRनि बाहेरायाव 12टासो सिट जोंहा गेलेनो हानाय दं, बेहायबो जोङो गेलेगोन, बेबो फाइनाल जाहैबाय। गतिके बोलो गोरा हिसाबै बोलो गोनां खामानि मावनो दिनै थाग थियारि जादों। बेखायनो बे मेगा कार रेलिखौ आं वेलकाम खालामदों, बेहाय जों दङ आरो बेबायदिनो जोङो टंला बिधान सभा 48 नं टंला बिधान सभायावबो जोंनिफ्राय बिजाथि थागोन आरो गोबां बिजाथि नागिरनानै अलरेडि जोंनि मानाव गेदेर आफादगिरि प्रमद बर' सारनि टीम आर'जलाइ गथायबाय आरो बे जाहैबाय जोंनि कर्मिफोरनि बा जोंनि दैदेनगिरिफोरनि मावनांगौ हाबा। जों शक्तिशाली हिसाबै जों खामानि मावगासिनो दङ आरो जायखौनो बिजाथि होयो टंला बिधान सभा समस्तियाव UPPLआ देग्लाय देरहा होगोना रोखा।